रायजोफोर मोनसे कुइसनसो सोंनो नागिरदां नैबे भुमिखा मुसाहारि ना माया मा फाग्लि ना मा बेलाय ना मा माने जानला मोनला बखिबाय थायोना फाग्ला थांदां ना कलेजाव थांनायाव ना बहायबा बेरायनायाव सैमा फाग्लाफोर अरजानासो फाग्लि जानाय लाइनाव थांखोमाखो बेलाय सैमा फाग्ला अरजादोंमोन नामा बेलाय बेखायनोसो बिदि बखिलाबायो ना तेजपुर मेन्टेल हस्पिटालनिफ्राय खारखुमाबोनायसो नामा बे मानसियालाय गोदाव सोराव बखिलाबायो बेखौथ' मानसिखौ जि नुबाय आङो दा बिनि रायरायनाय मानाय जि माखासे भिडिअ आइ थिंक बियो फाग्ला जानायनि बा फाग्लि जानायनि लामायावसो थांगासिनो खोमा आंथ' सिरियाससो मोनबाय एसे दा एसे फाग्लि जाहांनाय टाइमाव बेखौ फुल ट्रिटमेन्ट होआबा न'खरनि मानसिया उनावथ' फुल फाग्लि जाबा फाहामनो हानाय नङालै नङा रायजोफोर थ' जिखुनु हक भुमिखा मुसाहारिनो आंनि बे भिडिअखौ नुबाय बायदोंबा मोनसे खोथा बुंनो सानो फेमास जानो गोसोब्ला बे बयफ्रेन्ड थाखाना बयफ्रेन्डजों गारजाबाय होनस्लायस्लाय गणेश फुजाखौनो दुर्गा फुजा होनस्लायस्लाय बिदि होनस्लायस्लाय नों भाइरेल खालामना ला गावखौनो अब्ला बांसिन फेमास जागोन नों मिथिबाय बांसिन मानसिजों सिनायजागोन आंहा बयफ्रेन्डजों गारजाबाय नोंसिनि थाखायनो होनस्लायस्लाय गणेश फुजाखौनो दुर्गा फुजा होनस्लायस्लाय बाव साबैसे मानसि सिनायगोन सानै साथाम सिनायगोन खिन्थु नों भाइरेल जायोबा ना नोंखौ बुहुत मानसिया सिनायगोन आरो इउटुब चेनेला रकेट बायदि दावखोगोन ना माला 1,000निफ्राय माला 1 लाख साबसक्राइबार जाहैगोन नों पात्ताबो मोननाय नङा भाइरेल जाबाय मिथिबाय स' बेखायनो बिदि गोदाव सोराव बुंस्लायस्लाय भाइरेल खालामना ला बांसिन फेमास जागोन फेसबुकफोरावथ' सानख'हायै फ्रेन्ड रिकुवेस्ट फैगोन नोंनाव मिथिबाय माने गासिबो इउटुबार जाजोबसै नामाब्रा फरायनाय लिरनायावसो गोसो होदो इउटुबनिफ्राय एथबां थाखा खामायनो हायालै नोंसोर माखासे इउटुबारफोरखौ नुदों जानांगौ गारि गुरि लाना आइफन लानाय आरे बाबा बिसोरबो इउटुबनि फैसाजों लाजोबनाय नङालै इउटुबनि खावसे गावसिनि पार्सनेल मावनाय खावसेजोंसो लानाय नाथाय बिसोर मा खालामो इउटुबजोंनो लाजोबदों होननानै देखायो नाथाय हाया जोंबो इउटुबार जोंनाबो 50K आप जाहांबाय आंनाबो 50,000 आंनाबो साबसक्राइबारआ जोंबो मिथिगौ जों रानिं 3 बोसोर 4 बोसोर इउटुबाव खामानि मावना इउटुबजों लाइभ दानो हाया बेखौ गोसोआव ला हाजार गिदिर इउटुबारफ्रा बुंदों इउटुबजों केरियार बानायनो हायोनो हाया बेखायनो फरायनाय लिरनायाव गोसो हो इउटुब चेनेल खुलिनो गोसो खुलि प्रब्लेम गैया खिन्थु फरायनायखौ लोगोसे लांफा इउटुबखौ साइडआव दोन बुजिबाय आरो बेथ' बे मेन्टेल हस्पिटालसो दोनलांनांसिगोन फालाय बेखौ नाम्बार दंना गैया नोंनाव माबानि बे तेजपुरनिया आं मानसिखौ दोनहैनांसिगोन बायदि मोनबाय केमेरामेन अफ खालामदोलै बे फाग्लि मानसिखौ बारा रायज्लायथ'ला